हेलो खुलुमबाय आं दायो ब्रै नाम्बार आमजि थकायाव दायो आङो खामानि मावनायफोरखौ नायफैदों आरो जोंनि ब्रै नाम्बार आमजि थकायाव जोंनि खामानि मावनायफोरखौ नायफैदों नै साफा हाग्रा साफा खालामदों आरो बेफोरखौ नै दायो बेयाव नेपालिबो दङ बर'बो दङ आदिबासि गासिबो दङ खामानि मावग्राफोरा दायो आङो बे ब्रै नाम्बार आमजि थकायाव खामानि मावफैदों नायफैदों दा बिथाङा नों मा खामानि मावदों हाग्रा साफा खालामदों मानि थाखाय मानि थाखाय नंगौ दा गासिबो मावबाय थादों नै इसोरबो मावदों बैसोरबो मावदों आरो गासिबो मावदों नै इसोरबो मावदों गासिबो मावदों आरो बिथाङा नों मा खामानि मावदों हायोबानो एसे बुंना होदो नंगौ माने बे हाग्राखौ दाखोरफोरखौ गासिबो साफा खालामदों आरो दाखोरफोरखौ नै मोनसे रांखान्थियारि खामानि दाखोरफोरा मैला दंजोबो दाखोरफोरा बेखायसो दायो साफा खालामदों आरो दायो बे दाखोरफोरा सुनिबार बाजाराव बहुत मानसि जायो सोरबा मैगं फानो सोरबा आलु फानो सोरबा बेलासि सामफ्रामखौबो अनेक बायदिसिना फानो बेखायसो बे बिगुरा थालाङो आरो बे बिगुरखौसो संनाय जायाना बे बिगुरा बेलाय बेनिखाय बे बिगुरा थालाङो ओमफ्राय गथा थाङो न'आव लाना थाङो बायनानै बेनिखायनो बे बिगुरा थाङो बे बिगुरखौ जाना दा नै नैबे बुस्थुआ थालाङो आरो नैबे बुस्थुफोरा थालाङो नैबे बुस्थुफोरा थालाङो बेफोरो जाबाय दाखोर बे अनेक लेथ्राफोर थालाङो नैबे लेथ्राफोरा दाखोरफोरा थालाङो नैबे दाखोरफोरा थालाङो आरो नैबेयावबो दङ नै सोरबा कागज प्लास्टिक अनेक बायदिसिना थालाङो बेनिखायनो बेफोरखौ लांनाय जायाना आरो बे दाखोर आरो बेखौ लांनाय जाया बिथाङा नों मा खामानि मावदों साफा खालामदों मानि थाखाय नंगौ आरो नोंथाङा दा बिथाङा SSP फोराबो खामानि मावदों सोरबा हम लोग SSB 23 बटालियन आमजुली की तरफ से आए हैं यहाँ स्वच्छ भारत अभियान का कार्यक्रम के रूप में हमारे ऊपर से आदेश आया है। उसी आदेश के रूप में हम लोग यहाँ पे थोड़ा सा इन लोगों को जागरूकता के लिए थोड़ा सा भाषण दिया। उसके बाद हम लोग ये एग्जीक्यूट कर रहे हैं ये सफाई अभियान इस मार्केट एरिया में। धन्यवाद। दायो नै इसोरबो खामानि मावदों बिसोर जाबाय SSP SSP फोरा फुरा साफा खालामजोबदों बेखौ बबेयावबो दाखोरफोरा लेथ्रा दङ उदालगुरियावबो बहुत लेथ्रा दङ गुवाहाटियावबो लेथ्रा दङ बेनिखायनो बेफोर जायगाफोरखौबो साफा खालामनांगौ आरो अनेक बायदिसिना क'क्राझारावबो एकदम लेथ्रा दङ गासैयावबो मंगलदै गुवाहाटि अनेक बायदिसिना तेजपुर बेफोरबायदियाव दाखोरफोरा लेथ्रा थायो आरो बेफोरखौ साफा खालामनांगौ माने बे दाखोरखौ साफा खालामाब्ला मानसिया बेमार जायो माने माबा थाम्फै बायो अनेक लेथ्रा थायो एम्फौ थायो बेनिखायसो नैबे बेफोरबायदि दाखोरफोरखौ साफा खालामनांगौ दायो बिथाङा मा खामानि मावदों आपना কি কাম কৰিছে सफाई अभियान কিয় तो लेतरा থাকিলে बेमार হবো তাতে মাখি হবো মাখিটো খাদ্যত পৰাৰ পিছত আমাৰ বেমাৰ হবো তাৰ কাৰণে আমি সাফাই बिथाङा बिबो दाखोरखौ साफा खालामदों नोंथाङा मा खामानि मावदों मानि थाखाय অভিযান सफाई अभियान কৰি আছো লেতেৰা পেতেৰা থাকিলে মানুহৰ জীৱনত বেমাৰ আজাৰবিলাক হয় যাৰ কাৰণে সফাই অভিযান চৰকাৰে আমাক আদেশ দিয়ে বাবে আমি ভালে পাইছো আৰু এই সফাই অভিযান আমি আমাৰ 4 নম্বৰ আমজুলিত এইটো দায়িত্ব লৈছো আৰু আমি 2 মাহ 3 মাহৰ মূৰে सफाई अभियान কৰি থাকো नैबेखौ दाखोरखौ साफा खालामाबा मा जायो साफा হয় साफा পৰিষ্কাৰ দেখায় ঠাইবোৰ পৰিষ্কাৰ দেখিলে ভাল লাগে মানুহকো আৰু বেমাৰ আজাৰ কমি থাকে এইবিলাকৰ কাৰণে সাফাই কৰো
बेयो खामानिया जोब्बाय दायो उफाय गैला बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आं जाहाथे गोदान भिडिअ लाबोनो हागोन जय बर' हारिनि जय